जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गाव गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों माने गोरोबथायानो जे बेवहाय जेबो गैया बे गोरोबथाया जोंनो जेबो होआखै बेफोर बाथ्राफोरखौ बुंनाया बेसलेस आरो नाजावथाव नङा। हेल' गाइस खुलुमबाय सिगाङावनो दा दिनै दान्दिसे सम मोननायखाय दान्दिसे नुजाफैलायबाय मोजां गाज्रि सावरायनो फंनैसोल' दिनैनि दिनाव लोगोफोर आरो रायजो राजाफोर दा दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा प्रमद बन्धु बिथांनि सान्थि सुक्तिखौ नुदोंना नुवाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थि सुक्तिखौ नुदोंना नुवाखै दिनै जोंनि बिटिसि मानि प्रमद बन्धु बिथांनि बिटिआर बे बिटिआराव मानि बिराद मानि सान्थि फैबाय रायजोफोर ओरैबायदि सान्थि मानि बे सान्थिया मा आं दिनै खिन्थालांगासिनो दं आरो दा दिनै गोबां बर' बिमाफ्रा दिनै गाबदों मोदै फुगारदों नङा होमबा गोबां बिमा बिफाया दिनैहाय हालाय हाफाय जानांदों नङा होमब्ला दा बैफोरबायदियानो जाहैबाय दिनै प्रमद बन्धु बिथांनि सान्थि सुक्ति आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सान्थि सुक्ति रायजोफोर मानि जोंनि बिटिसिआव सान्थि सुक्ति जानांगौबा मा जानांगौ मानि बिराद मानि बिपदजों बुंफबनाय मोनसे बिटिसि जानांगौ आरो मा बे जाहैबाय बिथांमोननि सान्थि सुक्तिलै रायजोफोर एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै दिनै गोबां एनडिएफबि बिथांमोननि जायनाखि फेमिलिफोर मानि न'खरफोर रिकुवेस्ट खालामदों नङा होमब्ला नाथाय बैफोरखौ सोर खोनासंगोन दिनै प्रमद बन्धु बिथाङा बैफोर रिकुवेस्ट खालामनाय रावखौ जुदि खोनासंग्रा मानसिमोनब्ला बा जोंनि बर'नि सासे इन्टेलेक्सुयेल लिडार मोनब्ला दैदेनगिरि मोनब्ला मा लांखावनो बे एनडिएफबि बिथांमोना दिनैहाय जेलाव सासेबो थानांला जुदि प्रमद बन्धु बिथाङा सोरखौबा जेलनिफ्राय बख'नो हानाय जुदि पावार दंमोनब्ला दम दंमोनबा रायजो राजाफोर सिदा खोथा दिनै प्रमद बन्धु बिथाङा गावनि आखायाव मोनसेबो पावार गैयिनि थाखायनो दिनै रायजो राजानि बिथाङा जेबो खामानि मावनो हाया नैबे बिटिआर सरकारा दिनै जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि जायनाखि न'खर एबा फेमिलिफ्रा बिथांखौ रिकुवेस्ट खालामबाबो जेबो लाब गैया जेबो मानि मोगथाङाव महर मोना बिथांखौ रिकुवेस्ट खालामनाय मानि बै गन्द्राय मुरायाव फुजा होबाय थानायानो साबसिन मानि लाब जागोन आरो दा बिनि उफायानो मा रायजोफोर दा जायनाखि जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय बख'नांगौब्ला आरो रन्जन दैमारि सार बिथांखौ जुदि बख'नांगौब्ला मानि नैबे जेनाखि बिटिसिआव जाय बिथांमोना जाय सियाराव जिरायनानै दं बे सियारनिफ्राय बिथांमोनखौ बिदाय होनो हायागौ मानि खुनु जोंनि बर' रायजो राजाफोरनि जेंनाया मालाबाबो समाधान जाया रायजोफोर आरो खुनु एनडिएफबि बिदा फंबायफ्रा सासेबो गवा बेखौ हले खोनासंनानै लाखा एकदम सिदा बाथ्रा दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामगासिनो दं दिनैहाय दिनै माबा मा होनो बायदिसिना थाखा मोननांगौ मानांगौ बिनि डकुमेन्टस लाफ्लालाबायलायबाय दाखालि रायजाला जोबनानै नङा होमबा आरो अनेक मानि फैसा होनांगौ दंमोन बिस्रा नङा होमबा मानि जानुवारिनि लास्टाव होनो मानो होननानै बिराद बायदिसिना दामलाबायदोंमोन ना बै प्रमद बन्धु बिथांमोना दा नै फैयै फैयै फैनानै दा मा जालायखो रायजो राजाफोर दा नै एकदम देरा जोबलांलायबाय दा जायनाखि एनडिएफबि बिथांमोननि होनो गोनां फैसायाबो दिनै केन्सेल थिग बिदिनो दिनैनि दिनाव आरो बिथांमोना गोदान राजनिति खालामलायबाय आरो मा दा बिनि उनाव दिनै मा खालामलायखो सोरबा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि थाखाय माबा एकाउन्ट बायदिसिना एकदम बायदि मैया एकदम बुथुमलाबायलायबाय आरो दा दिनैनि दिनावबो जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दासिमबो मानि राजनिति खालामजागासिनोसै मानि बुरखाय जागासिनोसै दा जिखुनु रायजो राजाफोर दिनै जेनाखि प्रमद बन्धु बिथांनि टारगेट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टारगेटआनो जाहैबाय दिनैहाय मानि जेरैबाबो फैगोन 2025 मायथाइयाव प्रमद बन्धु बिथांखौ आरोबाव सरकाराव लाबोफिननायनि गासिबो बेफोर मोनफा मोनफा नाटक आरो द्रामासो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद थारमानि एबसु जोंनि माहारियारि आफाद होनो नङा होमबा रायजोफोर दिनै बै माहारियारि आफादा दिनै सोरनि जानानै खामानि मावगासिनो दं नङा होमब्ला दिनै बिथांमोनाबो बुंदों मोनसे भिडिअ आं दहायसो नायदों रायजो राजाफोर बिराद बिटिसिया बिराद सान्थि जाबायलायनो गिलु फालु मानि बिएसि फैबाय बिटिसि फैबाय ओमफ्राय दा बिटिआरआ जाहैदों देरसिन बिटिआर फैनायनि लोगो लोगोनो एकदम बिराद डेभेलप जाबायमोन जाहैदों बे जाहैबाय एबसुनि भाषन रायजोफोर बिसिबां लासिंसिं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रायजोनि जानानै खामानिसो मावनांगौब्रा नङा होमब्ला
दिनै डेभेलप जायागारा बिथांमोना माबोरै डेभेलप जादों होनखो दिनै सान्थि जायाखैगारा बिथांमोना दिनै माखौ सान्थि नुखो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बै डायनामिक लिडारफ्रा आं बे भिडिअखौ नैबे दिनैनि भिडिअआव होथ'ला गाबोननि भिडिअआवसो होगोन रायजोफोर दा दिनै बिराद सान्थि जाबायनो प्रमद बन्धु बिथांनि दैदेननायाव दिनै सोर सान्थि जादोंब्रा दिनै सान्थि जायाखै रायजो राजाफोरनाव सोङै उन्दैनिफ्राय लानानै बोराय थैनायसिम बैसोनि मानसिफोरनाव सोङै सान्थि जाबायलाय जाहैदोंबा दिनै सान्थिया सोर जादों दिनै इउपिपिएलनि कयेकजन दैदेनगिरि डायनामिक लिडारफ्रा सान्थि जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सान्थि जादों जिहेतु दिनै अफिस बिथांमोना अफिस मेनटेन खालामनो थाखाय गोबां थाखा मोन्दों बिनि थाखायनो बिथांमोना दिनै सान्थिखौ नुदों बेल'सो रायजोफोर मा सान्थि दं दिनैलाय दा जेबो गैया रायजोफोर दिनै प्रमद बन्धु बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि टारगेटआनो जाहैबाय प्रमद बन्धु बिथांखौ आरो सरकाराव लाबोबावनाय आरो दिनै खोथा होयै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ थगायै बिसोरखौ लथं फथं खालामजोबनानै मा खालामनाय बिसिनि जेनाखि बैसो बे बैसोखौ ओरैनो बोराय होलांनायसो थासारा जेबो गैया रायजोफोर आरो गाज्रि मोननानै लाब गैया आंना सिदा सिदि गाबोननि दिनाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे डायनामिक लिडारफ्रा मा होनदों बे भिडिअखौ लाबोगोन लोगोफोर दा बिसोरो माबायदिखौ सान्थि सुक्ति होनो दा दिनैनि दिनावबो प्रमद बन्धु बिथांनि सान्थि सुक्तिया मा आरो बिटिसिआव माबायदिखौ सान्थि होनो बेखौ नोंथांमोना नायनानै लादो भिडिअखौ मोजाङैनो हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो दिनै माबा जाबाय 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिगौमोन नामा इन्दिबियाव दंमोन आं बबे जायगायाव दंमोन बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर बिजिर खालामनानै नोंस्रा गथ' गथाय दं गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना